Iles. Coba. Hello guys, welcome back to my YouTube channel. नै दिनै जोंनि गान्दु सिंनि लाइजाम शर्ट मुभिया शुटिं जागासिनो आरोना फैगासिनो नुसिगोन नै बानायग्राफोरा एकदम लामा गंसे मानसिफोरा नै इखिबो दं खिथुनिफ्रायबो लांबाय थानो नोंथांमोना रेखालाबाय थांनि ससे नै सिगांखै ओइ सासे दंबावो जोंना नांगोल राजा नै हाय होनलायदोंब्रा हाय दा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना देखायलांबाय थानोसै दिनै जोबगोन आरो जायखिजाया शुटिंआ दिनै जोबखागोन दिनै लास्ट दे दि गाबोननि गेजेराव भइस दाब जागोन समफोरो आपल'ड खालामखासिगोन आरो जायखिजाया भिडिअखौ जाथारबाय होनबालाय गाबोन लायथारसै आङो रेडि एक्सन गुबै जानानै बिबार लाइन बारा मोनाब्ला बान्दारखौ सौदावनानै थैना गाननांगौ नै नेक्स्ट लकेसनाव मोनफैबाय देखायबाय थानोसैब्रा ना नांगौमोनथ' आरो डाइरेक्टरा नै जोंना डाइरेक्टरा देन्जारसो जोंना खाराथार बे खेबाव जानायथ'वा दै नेक्स्टआव मोनलायसिगोन आरो नेक्स्ट मोनसेयाव मोनलायसिगोन दाखालि बिफा जानायानो